नोंथांमोनहा HSLC एग्जामनि थाखाय जेरैबायदि फरायबोदोंमोन स्कुल लेभेलनिफ्रायनो क्लास 10 सिम जेरैबायदि फरायबोदोंमोन दा नोंथांमोननि मावनो गोनां खामानि बा फरायनांगौआ एसे बांसिगोन मानो होनोब्ला जेब्ला मोनसे स्टेप दावखोयो बिबानाबो बांसिन जायो बयहाबो ओंखायनो नोंथांमोनाबो दा सोरबा आर्ट्सआव एडमिशन लाबाय बा लागोन सोरबा साइन्सआव लाबाय सोरबा कमार्सआव लाबाय बे हिसाबै मानसिफ्रा बुङो साइन्सआवहाय डिमान्डआ बांसिन साइन्स फरायनांगौ बेल' नङा नोङो साइन्स जुदि फरायनोब्ला डिमान्ड बांसिन होनानैल' नङा जुदि नोङो साइन्स फरायदोंब्ला जेखि साबजेक्ट लाया नों मोजाङै फरायनांगोन मोजाङै फरायाबा फिउचाराव बेबो खामानि होनाय नङा साइन्सल' नङा आर्ट्स बा कमार्स जेखि साबजेक्ट लाया जेखि साबजेक्ट नोंथांमोनहा फराया जे हायार सेकेन्डारि पास जानानै जेब्ला नोंथांमोनहा डिग्रियाव फरायगोन बा मास्टार डिग्रि खालामहैगोन बिनि उनाव PhD जाय बिथांमोनहा PhD लानो गोसो थांनो हागोन जेखि फराया नोंथांमोनहा बेस्ट अफ द बेस्ट जानो नाजानांगोन होमब्लासो दहाय आगोलनि बुंथिगिरि बिथाङा जेरै बुंदोंमोन बेस्ट अफ द बेस्ट जानो हायाब्ला जोङो फिउचाराव गावखौनो सासे गोख्रों सुबुं बा माबा मोनसे एंगेज जाहैनो जोंहा उसुबिदा दं अनेक उसुबिदा दं मानो होनब्ला बियो मोनसे कम्पिटिटिभ जुग बेहाय बेस्ट अफ द बेस्टखौसो नायो जोंनि रिजार्भेशन 10% रिजार्भेशना बेवहाय खामानि होनाय नङा मानो नोङो रिजार्भेशनखौ सानदों नोङो जेनेरेलाव थां रिजार्भेशनखौ नोंनि उननि माखासे लोगोफ्रा लागोन ना नोङो ओंखायनो बेस्ट जा नों जे सिटखौ लागौमोन नोङो जुदि जेनेरेलाव थाङोबा नोंनि लोगोफ्रा बा जोंनि मानसियानो बे सिटखौहाय मोनगोन ओंखायनो नोङो जेब्लायबो नोंनि लोगोफोरखौ बा जोंनि मानसिखौबो चान्स होनायनि खोथाखौ साननांगोन नोंल' लाबा जानाय नङा आंजों लोगोसे आंबो आंनि लोगोफोरखौबो लांफानांगोन बेबायदि साननानै जोङो खामानिखौ मावनांगोन आंबो बर' मिडियामनिफ्राय फरायफैनाय आङो मोनसे बिटिआरनि बयनिख्रुइबो बेकवार्ड जायगानिफ्राय आङो फैनाय टिपकाय तुलसिजरा बेवहाय दाबो लामा गैया मोजाङै दालां मोजाङै गैया आं दाबो जेनेबा आं दा साख्रि मावनानै आं गारि मोनसे लानो हाबाय आं दा दैज्लाङावहाय आंनि गारिखौ न'सिम लांनो हाया आं बाइकजों थांनांगौ जायो बा लामा ससेनिफ्राय थाबायना थांनांगौ जायो ओरैबायदि जायगानिफ्राय फैनानै आंबो गावनि नाजानायजों दिनै बे अबस्थायावहाय सफैदों मानो होनोब्ला नाजानाय नङाब्ला आरो थांखि गैयाब्ला नोङो जाफुंसार जानो हाया थांखि आरो स्ट्रं डिटारमिनेशन बयहाबो थानांगोन स्टुडेन्ट हिसाबै जेब्ला नों दा स्टुडेन्ट हिसाबै दं बा फरायबाय दस्रा खामानिखौहाय नोङो बांद्राय गोसो होनो नाङा फरायनायनि थाखायल' दा साननांगोन जों दा साख्रि मावो जों दा साख्रिनि अनगायै जों दस्रा मावनो हाया साख्रि माने साख्रि जेब्ला नोंसिनि खामानिया दा फरायनाय ओंखायनो खालि फरायनांगौल' माबा मोनसे जाहैगोन फरायनानै नोङो बेस्ट अफ द बेस्ट जानो नाजा नोङो फिउचाराव माबा मोनसे जाहैनो हागोन आङो आंनि ओरैनो माखासे इन्ट्रडाक्सन आं होनो सानदों आंनि आफाया हालुवासोमोन जोंना न'खरावहाय साख्रि मावनाय गैया खिन्थु जोंनि आनैमोनहा साख्रि मावो LP स्कुलनि मास्टार बिथांमोनहासो आंखौ हेल्प खालामबोदों फाइनान्सियेलि बिथांमोनहा एनकारेज होबोदों थोजासे बिथांमोननि नाजानायावसो आं दिनैसिम बे अबस्थायाव फैनो हादों मानो होनोब्ला जोंहा हायाबो बारा गैया बोसोरसे माइरङा बोसोरसे खुनुरुखुम थाङो मालाबा बोसोरसे थाङा बेबायदि अबस्थानिफ्राय आंबो फैदों मालाबा सोरनावबा माइरं लायथ'नांगौ जायो बेबायदि अबस्थाजों दिनै माने आङो सानोमोन आरोखि न'खराव इसेबां खस्थ'
फरायनानै आंहा जेब्ला आङो स्कुलाव फरायोमोन आङो माखासे टिचार्सफोरनिफ्राय बिराद इनकारेज मोनदोंमोन बिथांमोना ओरैबायदि डिसिप्लिनाव थायो ओरैबायदि साजेसन होयो बे हिसाबैनो आङो मा सानदोंमोन बै समाव जेब्ला आं स्कुलाव फरायो आङो BSc फरायनानै सासे मोजां मास्टार जागोन सारमोन बायदि आंहा माने थांखिया बांद्राय गिदिर नङामोन जेब्ला आं स्कुलाव फरायो आङो BSc मास्टार जागोन होननानैसो फरायदोंमोन जेब्ला आंनि माने फरायनाया मोनसेनिफ्राय मोनसे हायार सेकेन्डारि पास जायो डिग्री पास जायो मास्टार डिग्री पास जायो मोनसेनिफ्राय मोनसे आंनि थांखिया माने बारायलांबाय थादों फिक्स नङामोन मास्टार डिग्री फरायनानैबो आंना थांखिया आं सानदोंमोन आं हायार सेकेन्डारि साबजेक्ट मास्टार जानोसै B.Ed लानानै आं बेसिमल' सानदोंमोन किन्तु जेब्ला मास्टार डिग्री कमप्लिट जायो मास्टार डिग्री कमप्लिट जानानै आङो मोनसे फेल'शिप मोनो UGC निफ्राय मोनसे माने ST फेल'शिप होनदों बेखौ जे फेल'शिपखौ माने PhD खालामनायनि थाखाय होयो बे फेल'शिपखौ मोननानै आङो 4 इयार्स फेल'शिपजों माने PhD खौ खालामनो हादों PhD खालामनाय समावनो आङो नेट नोंथांमोना बयबो मिथिगौ आर्ट्स साइन्स बेफोर फरायबा नेट पास जानांगौ नेट पास जाब्लासो जोङो कलेज बा इउनिभार्सिटियावहाय साख्रि मावनो हायो बा जायनाखि टेक्निकेल लाइनाव थाङो इन्जिनियारिं बिथांमोनहा गेट होनांगौ गेट पास जायोबासो बिथांमोनहा हायार स्टाडिसाव थांनो हायो बा साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनो हायो बा PhD खालामनो हायो जेब्ला जोङो आङो जेब्ला रिसार्च खालामदोंमोन बै समावहाय नेट बिराद इम्पर्टेन्ट खम पास जायो अनेक खम मानसियानो पास जायो 2007 नि खोथा 2007 आव आं मास्टार डिग्री जादों किन्तु 2009 आवसो आङो नेट पास जानो हादों आङो 2007 आव नेट होबाय 2008 आवबो नेट होबाय पास जानो हायाखै माने पास जानो हायैनि खारना जाहैबाय आङो माने साबजेक्ट माने कर्सनि बाहेराखौ बारा फरायाखैमोन किन्तु कम्पिटिशनाव जुदि कम्पिटिशन होनोब्ला नों कर्सनि आउटसाइड योर सिलेबासनि बाहेराखौबो नों फरायनांगोन जोङो मोनसे समाव 2008 आवहाय ओरैबायदि फरायदों जोङो सानै लोगोजों हाग्ला बायदि फरायदों होननांगोन ओरैबायदि फरायदों माने जोंनि साबजेक्टनि माबा मोनसे सोंबानो लामाफ्राव सोंबानो होननो हायो ओरैबायदि फरायदोंमोन बिनि उनावसो जोंखौ पास खालामनो हादों बै समावहाय नेटखौ अनेक खम मानसियानो पास जायोमोन दा बिथाङा नेटखौ पास जानो हायाखै जाय माने लोगोजों सानैजों फरायदोंमोन बिथाङा स्लेट पास जानानै दा बिथाङाबो मोनसे कलेजाव साख्रि मावनानै दङ That means मा हार्ड वार्क खस्थ' खालामाबा जोङो जेबो मोना जेरै जोङो गामियाव जोंनि बिमा बिफाफ्रा आबाद मावो माइ गायो खस्थ' खालामनानैसो आबादखौ जोङो मोजां मोनो आबादखौ मोजां जाहोनो हायो जेखि मावा जे खालामा जोङो खस्थ' खालामनानै थोजासे गोसो होनानै खामानि मावनांगोन होनब्लासो बिनि फिथाइया मोजां जायो दा मास्टार जेब्ला आङो PhD खालामबाय थायो बे समावहाय 2009 आवहाय नेट मोननानै आङो 2010 आवहाय बे मोनसे एडभार्टाइज होदोंमोन आंनि माने ब्रिफ लाइफ हिस्ट्रि एसे बुंनो सानदों आं 2009 आव नेट पास जानानै बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज क'क्राझार मोनसे दं बेहाय मोनसे एडभार्टाइज होयो बेहाय एडभार्टाइज होनानै आङो नेट पास जानायखाय एप्लाइ खालामबाय बेबायदिनो इन्टारभिउ होनानै साख्रि मोनफैबाय 2010 आवहाय आङो जइन जायो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव आङो 4 बोसोर साख्रि मावनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 2014 आव जइन जाफैयो एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै 2014 निफ्राय दासिम आङो दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मावगासिनो दं दा बिथांमोना दहाय आंनि इन्ट्रडाक्सनाव बुंदों साइन्टिस्टनि खोथा आंनि पस्टआथ' साइन्टिस्ट नङा माने प्रफेसार पस्ट किन्तु जोङो रिसार्च नोंथांमोनाबो जेब्ला मास्टार डिग्री खालामनानै रिसार्च खालामो होनबा मोनथिगोन जोङो आङो जेनाखि रिसार्चखौ खालामदों रिसार्च खालामनानै जोङो आर्टिकेल पाब्लिश खालामनांगौ जायो आर्टिकेल पाब्लिश खालामनानै बे आर्टिकेलखौ दा वर्ल्डआवनो गासिबो साइन्टिस्टफोरा बे आर्टिकेलखौ फरायो बे फरायनानै बिथांमोना मोजां मोननानै साइटेसन होयो साइटेसन दैट मिन्स जोंनि लिरनायखौ फल' खालामनानै गावसोरनि लिरनायाव बे जोंनि लिरनायखौबो बाहायो दा बे हिसाबै जोंनि
लिरनायखौ वर्ल्डआव थ्रुआउट दा वर्ल्ड फरायनानै गुबुन गुबुन साइन्टिस्टफ्रा मोजां मोननायखाय आरो गावसिनि लिरनायाव बाहायनायखाय जोङो मा दा जोंनिखौ फरायनायखाय दा जोंखौहाय मोनसे रेंक होदों बे साइन्टिस्ट होननानै रिसार्च खालामनानै बे रिसार्च पेपारफोरखौ जाय बिथांमोना फरायो बिसोरो गावसिनि फरायनायावहाय गावसिनि लिरनायाव बाहायनानै दा जोंबो बेबायदिनो मोनसे मुं मोनदों आरो बेखौ होनो दा टप 2% साइन्टिस्ट दा नोंथांमोनहाबो बयहाबो पटेन्सियेलिटि दङ आंबो बर' मिडियामनिफ्राय फैनाय नोंथांमोनहाबो बर' मिडियामाव फरायनाय साननो नाङा दे बर' मिडियामनिफ्राय जेबो जाहैनो हाया बे नङा नंगौ आङो जेब्ला मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि फरायदोंमोन हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारावहाय आङो एसे खस्थ' मोनदोंमोन मानो होनब्ला बे जेराव आङो हायार सेकेन्डारिखौ धालिगाव बिआरपिएल बिद्यालयाव फरायदोंमोन बै समावहाय बिआरपिएल बिद्यालया टाउनशिपआव मोनसे बिआरपिएल बिद्यालया दंमोन आं बेहाय हायार सेकेन्डारि फरायदों बे फुरा माने हायार सेकेन्डारि लेभेला इंलिश मिडियाममोन आङो बोसोरसे एसे खस्थ' मोनदोंमोन खिन्थु आंनि नाजानायजों आरो आंहा मोनसे टेबोलावहाय डिक्सनारि थाखायोमोन माबा मोनसे बुजियाबा आङो डिक्सनारिखौ नायोमोन डिक्सनारि मोनसे गिदिर डिक्सनारि थायोमोन गोदो दा बेयो आंनि टेबोलाव थाबाय थायोमोन जोङो डिक्सनारिखौबो नायनांगौ नङाबा एसे खस्थ' मोनो दा बेबायदिनो आङो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारावहाय खस्थ' मोनाखै बारा बेबायदिनो थांनानै दा आं बुंनो हायो इंलिशखौ गासैखौबो आं बुजिनोबो हायो दा बुंनोबो हायो लिरनोबो हायो दा नोंथांमोनहाबो बेखौ गिनो नाङा नाजानाय थानांगोन नाजानाय थायोब्ला गासिबो जिउआव जाफुंसारो दा बेखौनो बुंनानै आङो सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ